बर' माहारि फरायसा आफादा नैबे जोंनि चिरां जिल्लानि सिङावहाय रुनिकाटा पुलिस स्टेशननि आन्दारावहाय सोरां बाजारावहाय जोङो नुजाफैनो हादों। बे हाबाफारियावहाय जोङो ससियेल एवेयारनेस प्रग्राम जिहेतु दानि सोलिबाय थानाय जे हा हुनि जेंना सिक्स शिड्युलनि सायाव जों गुवारै सावरायदों। मानगोनां रायजो राजा बिथांमोननि सायाव जों सांग्रांथि एबा कनसियासनेस लाबोदों दे जोंहा सिक्स शिड्युला जोंनि 2003आवहाय जोंनि हा हुनि रैखाथिनि थाखाय, जोंनि राजनितिक अधिकारनि थाखाय, जोंनि थांनानै थानायनि जे जोंनि हाया गुबुन हारिनो ट्रान्सफार जाया, जे जोंनि हाया दिनै जोंहा भारतनि संबिधान बादियै जोंहा सेन्ट्रेलजोंनो पार्लियामेन्टआव पास जानानै बे हानि जों मालिक, आरो बेखौ खुनु सोरबा मिनिस्टार्स, सोरबा EM, सोरबा चिफ मिनिस्टार, सोरबा अफिसार्स, सोरबा सार्कोल अफिसार, सोरबा मण्डलफ्रा खुनु जोंनि हाखौ इलिगेलि दस्रानो दिनै हाखौ गथायनो हाया, पास खालामनो हाया। दा बिनि सायाव जों गुवारैनो सावरायदों आरो जों गोबां खोथाखौ होनदों। जाय बिथांमोना दिनै इलिगेलि बे जोंनि BTC ओनसोलनि ट्राइबेलनि हाखौ गुबुननो हा होनाय, जोंनि दिनैहाय फरेस्ट लेन्ड, कास्ट लेन्डखौहाय दिनै सोरनोबा होनाय, बिनि सायाव जों स्ट्रंलि दिनै गभर्नमेन्टनि सायाव जों बुंहरदों आरो बिथांमोनखौ जों फोरमायहरदों जे सोरबाफोर सोरनिबा लिडार्सफोरनि खोथा लानानै सोरबा अफिसारफ्रा, सोरबा सार्कोल अफिसारानो जाथों, सोरबा मण्डलानो जाथों, इलिगेलि इनभल्भ जायोबा बेवहाय जोङो बनसुआ दिनै लिगेल एक्सन लानाय जागोन। जाहाथे गावनि हा हुनि मोन्थायखौ इलिगेलि थाखा फैसानि सोरबा पलिटिकेल सार्थनि थाखाय अर्डार होनायाव मावोब्ला खिन्थु बेयो रिस्कफुल आरो बिनिफ्राय गोजानाव था, बेखौ जों बुंहरगोन। आरो बिनि गेजेराव जोंहा ट्राइबेल बेलेन्स ब्लक, जाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकआवहाय जोंहा दिनै 1886 जाय इंराजफ्रा जोंनो होलांखानाय बे मोन्थाय, आरो जायखौ 1947नि उनाव आरो बेखौहाय रिभाइभ खालामनानै दिनै आसामनि चैप्टार 10 लेन्ड एन्ड रेभिनिउ बे एक्टआवहाय सोदों। बिनि सायावबो जों गुवारैनो सावरायदों जाहाथे जों बे ओनसोलनि बे ओनसोलनि थागिबि बिथांमोना बे हा हुनि अधिकारखौ मिथिनो हायो जे जों ट्राइबेल बेलेन्स ब्लकआवहाय जोंहा दिनै ट्राइबेल हिसाबै जोंहा दिनै थांनानै थानायनि मोन्थाय दङ। बेखौ जों बिथांमोनजों गुवारैनो सावरायफैदों आरो बिनि गेजेरावहाय जोंहा दिनै फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006नि बिसयबो जे जोंनि बर'फ्रा थागिबिफ्रा भारतनि संबिधान बादियै दिनै बे ओनसोलाव थानानै जों संसार जानो हानाय, जोंहा हाग्रा बंग्रायाव हाबनानै जोङो दिनै थांनानै थानो हानाय, जोंहा बे ओनसोलाव जों न' बां लुनानै गथ' गथायखौ स्कुलाव सोनानै जों बे ओनसोलावनो जोंनो आजै आजौफोरा होलांखानाय जि हायावनो जों दिनै आबाद मावनानै थांनानै थानो हानाय गोहोखौ जों गुवारैनो बिथांमोनजों सावरायदों। आरो बिथांमोनजों लोगोसे जि एट्रसिटिज एक्ट 1989, जाय सोरबा फरेस्टार्स, जाय सोरबा पुलिस अफिसार्स, सोरबा नन ट्राइबेल मानसिया जोंनि ट्राइबेलफोरनि सायाव आखाइ होयोब्ला, जोंनि सायाव गाज्रि भाषा रायलायोब्ला बिथांमोना आयेननि साजा मोननांगौ आरो बिथांमोना दिनै भारतनि संबिधान बादि दिनै पानिशमेन्ट मोननांगौ। बिथांमोनाबो सासे क्रिमिनेलाव गोलैयो। बेखौ जों गुवारै बिथांमोनजों जों सावरायदों आरो बेजों लोगोसे इउनाइटेड नेशन्सनि UN रेपनि जे जोंनो सारा पृथिबियावनो थागिबिफोरनो जे जोंनि हा हुनि अधिकार, राजनितिक अधिकार, राव हारिमु, जोंनि धोरोम, जोंनि आसार खान्थिखौ जों फोथांनानै लाखिनो हायो, बिनि सायावहाय जोंहा मोन्थाय दं आरो बेखौ जोंनि भारत सरकार, आसाम सरकारा जों मानिनांगौ आरो फालिनांगौ। बिनि सायावबो जों सांग्रांथि बेखौ जों लानानै फैदों आरो बिनि गेजेरजों जोंहा दिनै गोबां जोंनि राजनितिक अधिकार आरो जोंनि दिनै पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेसन लोगोसे जोंनि माखासे थांनानै थानायनि, जों ट्राइबेल हिसाबै, बर' हिसाबै जों दिनै हा हुनि रैखाथिखौ जों बोरै होबथानांगौ आरो भारतनि संबिधान बादि जों बोरै जोंहा दिनै मोन्थाय दं थांनानै थानांगौ, बिनि सायाव दिनै गेदेमा रायजो राजा बे ओनसोलनि जों गुवारै सावरायदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों दे बिथांमोना जोंखौ इनभाइट खालामदों। जाय बिथांमोना थांनाय बोसोराव जे जोंनि मानगोनां BTCनि
दानि EM रनजित बसुमतारी जाय बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM बिथांमोना बिथांमोनखौ दिनै न' गिर्जा सिफायनानै बिथांमोना हालाय हाफाय जाय समावहाय न' बां गैया उन्दुनो मोनाखै गथ'फ्रा स्कुलाव थांनो मोनाखै ओंखाम उखैनानै थानांदों दिनै बिथांमोननि जि उसुबिदा सुबिदा बै थांनाय बोसोराव जोंनि सेंग्राफ्रा बिथांमोनखौ नायनो फैदोंमोन आरो जाय बिथांमोना दिनै बे हा हुनि मोनथायखौ होबथादोंमोन दिनै फरेस्ट डिपार्टमेन्ट पुलिस डिपार्टमेन्टनि एगेन्स्टआव बिथांमोनखौ जेलाव लानानै आननेसेसारिलि दिनै जातिखौ हा हुखौ होबथानायाव दिनै थांनांदों दा बिथांमोनखौबो जों लोगो हमदों जों दुखु फोरमायदों दा बिथांमोनखौ जों बुंदों दिनै नोंथांमोना सिन्था खालामनांगोन दि गावनि हा हु गावनि थांनानै थानायनि जि मोनथाय बे मोनथायखौ गावनि हायावनो जोनोमगिरि हायावनो जाय हाखौ जोंनि आबै आबौमोनानो होलांखानाय जाय ओनसोला जोंनि सानसे समाव राजा रानि जोंनि रायजो थानाय समावनो जोंहा दिनै संसार जाखानाय बे हायावनो जों होखारजानांगौब्ला बे हायावनो जों दिनै न' बां सिफाय जानांगौब्ला बेसेबांबा लासि सिं सिं आरो बेसेबांबा असनमान होजानाय बे बर' हारिया जागोन होननानै बेनि थाखायनो बिथांमोनखौ खावलायदों बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लायबो बिथांमोनजोंनो दं होननानै जों बुंदों आरो जेब्लायबो खैफोद समाव बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों बिखा फोरदानानै जों गसंगोन होननानै जों बुंदों आरो दिनै भारतनि संबिधान बादे जों संबिधानिक मोनथायखौ लानानै गुबुन गुबुन हारि आरो हारिसाफोर बादे जों थांनानै थानायनि जि सिमां दं बेखौ जों जाफुंहोगोन बे खोथाखौ बिथांमोनजों जों गुवारै सावरायदों आरो जों दिनै जे बर' माहारियारि फरायसा आफादा ब्रैथि बार दे जोङो दिनै उदां बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारदों बिदिनो बै समावबो बिथांमोना दिनै सोमावसारदोंमोन नाथाय दिनै उदां बड'लेण्डनि जि सिमां बे सिमांखौ गोबां आफादफ्रानो दिनै फिसा काउन्सिल लानानै फैबाय सोरबा आफादा बेंबाय सोरबा आफादा जेनबाय सोरबा आफादा दिनै जिरायबाय सोरबा सारेन्डार जाबाय नाथाय बर' हारिनि गांनाय उखैनाय बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ मालाबाबो बर' जाथिया मोनफ्रोमबो आफादनो बन्द होआखै बेनि थाखायनो दिनै बर' हारिया जेनाखै सोरबा आफादा जेनबाय जानो हागौ बेनि थाखायनो बर' माहारियारि फरायसाफोरा फिन खेबसे ब्रैथि बार दिनै बर' हारिनि देरसिन सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय आलादा रायजो सोरजिनो थाखाय जों दिनै गसंफैदों बेखौ जों गुवारै सावरायदों जासिगोन ना जय बर' हारिनि जय बर' हारिनि we want Bordoland we want Bordoland we want Bordoland जोंनो नांगौ हारि मोनथाय जोंनो नांगौ हारि मोनथाय